माबादि मोनो दिनै 6 नं कुसिगाव समस्तियाव आं बिटिपिनि बिजाथि जानानै नमिनेशन फाइलखौ होबाय आरो बे नमिनेशन फाइल होनायाव गोबां हाजार हाजार रायजो राजा सुबुंफोर फैदों आरो आं गिबियाव जोंनि दोलोनि इउपिपि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि, जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि, ब्लक कमिटिनि दैदेनगिरि, प्राइमारि दैदेनगिरि गासैखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों आरो आंनि समस्तिनि रायजो राजाखौ आंनि गोसो सिंनिफ्राय आरोबाव खनसेबाव खुलुमनाय जासिहरदों। मानोना 22 सेप्तेम्बराव जोंहा बिसायख'थिया जागोन, 26 तारिखआव रिजाल्ट मोनगोन। बेयाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथिया बा आं उकिल मोसाहारिया आं देरहासार जागोन बे बेसेबांसो भट मोनगोन ना दा नोंथाङा? बेखौ आं बुंथ'वा खारन नमिनेशन फाइलआ दासो जादों। दा बेनिखायनो नैबे प्रजेक्टनि उनाव आरो नोंथांमोनखौ लेंनानै आं